दिनै 9 जुलाइ 2020 बिस्तिबार फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउज, इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय दाखालि कानपुराव गासै 9 पुलिसफोरखौ गावथारनाय जाथायाव लोब्बा थानाय अमर दुबेखौ पुलिसफोरा मैयाहाय गावथारनो हादों। नैबे नुबाय थानाय बिकास दुबेनि आगदा आखाइमोन होननानै मिथिनाय जादों, नाथाय दासिमबो बे बिकास दुबेखौ पुलिसफोरा हमनो हायाखै। सोरबाफोर जुदि बे बिकास दुबेखौ खोन्थाहरनो हायोब्ला, पुलिसफोरनो खोन्थाहरनो हायोब्ला नोगोद 8 लाख रां ना 5 लाख रां बान्था होगोन होननानै फोरमायदों। लोगोसे सुशांत सिंह राजपुतखौ सुइसाइड जानानै थैयाखै होनना CBI फोरमायदों। सुशांत सिंह राजपुतनि माखासे दुथांफोरा रुमाव फैनानै बुथारना गालांदोंसो होननानै मिथिनाय जादों। दा बे जाथायनि बागै CBI नायबिजिरगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे BTR आव BPF आरो UPPLनि हानजानि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरा गावजों गाव पुलिस केस होलायनाय, गावजों गाव बुथारलायनो ओंखारनाय, नखर गंसेयाव बिदा फंबाय नांलाय खमलाय बायदिसिना थासारि जागासिनो दं होनना BTRनि सिङाव थानाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि बिदुर नार्जारिया WhatsAppनि गेजेरजों फोरमायहरदों। लोगोसे चिरां जिल्लायाव जोंनि बर' फिसाफ्रा दैबानाजों गोबां दुखु खस्थ' सहायनांगासिनो दङ। जानाय लोंनाय उन्दुनाय जेरावबो सान्थि गैला होनना मिथिनाय जादों। दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। हेडलाइन निउजफोरखौ जागायथ'यैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। गिबि हेडलाइन निउजआ जाबाय अदालगुरियाव सासे सिख्लाखौ बा आइजोखौ जिनाहारि खालामनानै बुथारग्रा दुथांफोरखौ थाबैनो नायबिजिरनांगौ होननानै दाबि खालामदों। अदालगुरिनि खालाइगाव UN एकाडेमियाव गोदै सह'खौ मोननाय जादोंमोन दाखालिनो, नाथाय दासिमबो दायनिगिरिफोरखौ मोनथ'वाखै। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय नागालेन्डआव सैमा बेदरखौ बन्द' खालामनो हानाया गोरलै नङा होननानै फोरमायदों। नागालेन्डनि डिमापुराव सानसेयाव खमैब्लाबो 50टा गाहाम सैमा बेदर फाननो हायो होननानै खौरां मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय फेसबुक आरो रिलायन्स जिअ'आ लाबोगासिनो आरोबाव मोनसे गोदान आपडेट। नाथाय बे आपडेटआ मा जागोन बेखौ दासिमबो रोखायै फोरमायाखै। जेब्ला फोरमायगोन आङो नोंथांमोननो फोरमायगोन। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।